आं खुनुदिन मानसि गोथैखौ सावनांगौ बुंफेराखै। रिलाइभ निउज 24 चेनेलनि नायगिरि नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय। दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोनांथार सानथौनि बाथ्रा फोरमायनो लानाय जादों। नोंथांमोना नुनानै एबा खोनानानै बुजिनो हागोन। थारैनो बुहुमनि मानसिफोरा बयबो गाव गावनि धोरोम खान्थि बायदियै सोलियो। जेरै जोनोम जानायाव, हाबा खालामनायाव, थैनायाव आरो गुबुन गुबुन बिथिंफोराव गोबां बायदि बायदि खान्थिफोरजों सोलिनायखौ नुनो मोनो। I advise him, आं बिथांखौ एडभाइस होयो। Better he should withdraw his command. आरो बिनि थाखाय गोबां गेदेमा सुबुंफोरा दान्थे बिदान्थे जालायनायखौबो नुनो मोनो। बिनि गेजेराव बयबो गाव गावनि बिजिरनायजों सोलिनो नाजायो। बयनिख्रुइ बांसिन मिथिनांगौनि बाथ्राया जाबाय थैखांनायनि उनाव बांसिन सुबुंफोरा गोथै सहखौ मा खालामनानै गारो एबा मा खालामनाया मोजांमार। फै जों मिथिना लानि सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिनि बिबुंथिजों। जारिमिनाथ' जाहैबाय जेब्ला आङो 1983 आव दुलाराय बर' फरायसा आफादनि जेनेरेल सेक्रेटारि जायो। बे समाव उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सेन्ट्रेल एबसुनि सासे भाइस प्रेसिडेन्टमोन। बे समाव करेन्द्रनाथ बसुमतारिया बिथाङा प्रेसिडेन्टमोन। उपेनाबो सासे वान अफ दि भाइस प्रेसिडेन्टमोन। बेनि उनाव जोंहा रबिनसन मुसाहारि, बेबो वान अफ दि भाइस प्रेसिडेन्ट बै समाव आरोखि। बिनि सिगां आंबो जेरैहाय बै समनि आनलिमिटेड गवालपारा डिस्ट्रिक्ट बर' फरायसा आफादनि जेनेरेल सेक्रेटारि जादोंमोन। प्रेसिडेन्ट खेबनै आं जानांदोंमोन। उपेन्द्रनाथ ब्रह्मआबो आनलिमिटेड गवालपारा डिस्ट्रिक्ट एबसुनि प्रेसिडेन्ट जालांदोंमोन आरोखि। बिनि उनाव 1986 आव जेब्ला जोङो एबसुनि कनफारेन्सखौ बै समनि दरं जिल्लानि रौतासारिआव खुंदोंमोन, बेयाव दुलाराय बर' फरायसा आफाद एबा एबसुनि आफादगिरि हिसाबै उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ जों आफादगिरि गायसनदोंमोन आरोखि। बिनि उनाव 1987 निफ्राय 2 मार्चनिफ्राय जोंनि प्रेक्टिकेल बड'लेण्ड स्टेटहुडनि मुभमेन्टआ जागायदों आरोखि। नाथाय खाफाला गाज्रि, बे सोमावसारनाय समनि गेजेरावनो उपेन्द्रनाथ ब्रह्मआ केन्सार बेरामाव गोग्लैनानै बेखौ सिगाङाव चेन्नाइआव ट्रिटमेन्ट हैनो गोनां जादोंमोन। भेलराव सिन्थाय लांदोंमोन CMCआव। बिनि उनाव राहा मोनियाव बम्बेनि टाटा मेम'रियेल केन्सार हस्पिटालाव बिथांखौ एडमिट होनाय जादोंमोन। आमेरिकासिमबो जों बिथांखौ फोथांनो थाखाय लांनो सानदोंमोन, नाथाय खाफाला गाज्रि। लांनो थाखाय लाहार फाहार खालामनाय समनि गेजेरावनो बे 1990नि 1 मे अक्ट'खालि बिथाङा बे बम्बेनि टाटा मेम'रियेल केन्सार हस्पिटालाव जोबथा हां बोस्रोदलाङासै। बिथाङा जोबथा हां बोनायनि सिगाङाव नोंथांजों माबाफोर सावरायदोंमोन नामा? जोबोद इन्टारेस्टिं मोनसे बाथ्राखौ आं दा गोसोखांदों। हरसेखालि उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ बे टाटा मेम'रियेल केन्सार हस्पिटालाव आं हरसे बिजों उन्दुफादों, बेखौ नेदोंमोन। सानसेखालि बे आंखौ बुंबाय, ओइ मानसि होनदोंमोन आंखौ, आंथ' थैनोबो हासिगौलै जाबाय। आं अब्ला रायबाय, हाइट मा थैलाबायनांगौ, थैनो मोना, अनेक खामानि मावनांगौ दं, बड'लेण्ड हादोर सोरजिलांनांगौ होनबाय। फाग्ला बेरामजों हायो नामा नोंलाय? अब्ला आं बेनि खाथियाव मोनसे थांखि आं दोनदोंमोन आरो देनांफोर नों थैबायबायबा खिन्थु नोंखौ आं फबगोनलै होनदां। बे रागा जोंबाय, हाइट आंखौ फबब्ला आं बोरै हां मोननांगौ जाखो होनदों। हा नोंहा जोबथा हां बोस्राबाय नोङो, थैलांनाय मानसिया बोरै हां बोनो हाबावगौलाय? ओमफ्राय मा बेनिफिट दं मानसि गोथैखौ फबब्ला? बियो आंनाव सोंबाय आरोखि। आं अब्ला बुंबाय, मानसि गोथैखौ जुदि फबोब्ला एन्थ्रपलजिकेल बेनिफिट दं होनदों, आर्किअलजिकेल बेनिफिट दं, हिस्ट्रिकेल बेनिफिट दं, पलिटिकेल बेनिफिट दं, ससिय' इक'नमिक बेनिफिट दं, कालचारेल बेनिफिट दं बुंबाय आं। मानो? जे आं बुजिनाय मथे बर'फोरनि फिल'सफिया बुङो जे मानसिनि जिउआ, सोलेरा अराय समनि थाखाय बे थैनानै थाङा, जिउआ थैया। थिग बिदिनो इजिप्सियानफोरनि फिल'सफिया बे एखे।
बेखायनो इजिप्सियानफ्रा गावसोरनि गोथै सहफोरखौ मामि खालामनानै फबनानै दोनो। मानो? साननाया ओरैहाय जे मानसिनि देहायासो बैसोमुथि बिमा हाजों दाजानाय, बे बारा गोबाव जोरा, बे सेवलाङो, बे फोनलाङो, बे नस्थ' जालाङो। बेखायनो मानसि गोथैखौ फबनांगौसो, जाहाथे बे हाजों दाजानाय देहाया बिमा बैसोमुथिजों गोरोबनानै थांफिननो सुजुग मोनो, सुबुं माहारि जाहाथे बेनिफिट जायो। आरो थैनाय माखौ होनना बुङो? देहासो थैयो आरो देहाया जिउआ मेङो जाहैदों। बे मेंनाय देहाखौ, जिउखौ बे एसे मेंगा होनो थाखाय आलासि जाहैनो देश बिदेश दुनिया गिदिंहैनो माबानिफ्राय देहा हारा खंखलनिफ्राय ओंखारना थांनो जाहैदों। आलासि जाहैनानै देश बिदेश गिदिंनानै मेंगानाय मोनोब्ला गावनि देहा खंखाला मोजाङैनो थायोब्ला बेयाव हाबफैफिननानै थानो लुबैयो जाहैदों। जेरै मानसिया गावनि न'आ बायब्ला, उखुम गब्लंबा, इन्जुर गब्लंबा गोदान लुनो नाजा होमब्ला बे जिहंफाव न'आवथ' थाया। थिग बिदिनो मानसिनि सोलो, मानसिनि जिउआव बिदिनो गोदान, जायनि थाखाय गुबुननि फिसा जानानै गुबुन गुबुन जायगाफ्राव उजिहैयो जाहैदों। ओमफ्राय एन्थ्रपलजिकेल बेनिफिटआ बहा? हमना लादो सानसे बेलासे माबा मोनसे जाहोनाव बर' जाथिया बे बुहुमनिफ्राय गोमोरलांजोबबायलायनो, गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्रा जेरै गोमोरलांदों। सोनाबनि सोरबा स्कलारफ्रा मिथिहैदोंलायनो जे नर्थ इस्ट इण्डियाआव बर' होननाय मोनसे बिराद सिभिलाइज मस्ट पावारफुल जाथि दंमोननो। बिसोर गावसिनि लेंगुवेज, कालचार, हारिमु, सिभिलाइजेसन, हिस्ट्रि, किंडम्स, किंस दंमोननो। नाथाय मानिबा जाहोनावसो गोमोरलांबायनो। बे बाथ्राया बेसेबां सैथो बेखौ संनानै फैबाय जेनेब्ला माखासे वेस्टार्न स्कलारफोर। मानसियाथ' गोथाङै गैलाब्ला, बर'फ्रा थैजोबलांबायब्ला दंना गैया बिनि फोरमान नागिरनो मा खालामगोन? एन्थ्रपलजिस्टफ्रा, आर्किअलजिस्टफ्रा बायदिसिना मेसिन लाबोनानै हाखर जावबाय, गोथैसालिफ्राव जावबाय, जावनानै जुदि बर'फ्रा मानसि गोथैखौ जुदि सावजोबबायब्ला आल्टिमेटलि बर'नि मेक्सिमाम हारा खंखलखौथ' बहाय मोनला। मोननो हागौ सोरनिखौ? जोंनि बर' बिदा फंबाय जायफोर खृष्टान धोरोमाव कनभार्ट जानाय, बिसोरनि गोथै सहनि हारा खंखल मोननो हागौ। बांसिन मोननो हागौ मुस्लिम मानसिफोरनिखौ, मानोना बिसोर फबो। उनाव बै सोनाबनिफ्राय फैनाय स्कलारफोरनि जिथु अपिनियन बे उल्टासो जानानै थांसै। माखासेल' बर'नि हारा खंखल मोनदों, बांसिनानो मुस्लिम गुबुन जाथिनि। दंनाया दंमोन बर'फ्रा एसेल', हरै जोंनो खोबमोन, बांसिनमोन इन नाम्बार। दा बेनि थाखायनो आंनि हाम्बुल आपिला बे जे मानसि गोथैखौ सावनानै गारनाङा, फबनांगौसो। जेब्ला आं बेफोर आर्गुमेन्टखौ होबाय, उपेन्द्र ब्रह्मआ आंखौ होनबाय नों देरहाबायलै होनबाय आरोखि, दे नोंनि गोसो मथन खालामनोसै। बेनि थाखायनो बम्बेनिफ्राय लाबोनानै बिथांखौ दतमायाव जोङो फबनानै दोननायनि बेब'स्थाखौ खालामदों आरोखि। बिनि उनाव सेकेन्ड सासे बिराद गोरों मानसिखौ आं फबहोनो हादों। बे जाबाय क'क्राझार कलेजनि बै समनि सासे बिराद गिदिर प्रफेसार, गोरों मानसि, प्रफेसार जगदिश ब्रह्म। बिथांनि फिसाला सासेल' आमेरिकायाव थायो, उत्पल ब्रह्म। बिथाङा जेब्लानाखि न'आव सफैबाय आंनो खबर हरदों जे नोम्फा थैबाय, थाब फैदो। बे उत्पल ब्रह्मखौ आं कनभिन्स खालामबाय जे नोम्फाखौ बारियावनो, न'आवनो, न'सुङावनो फबनानै दोन। बिसोर बे कनभिन्स जाबाय, फबनानै दोनबाय आरोखि। महिनीमोहन ब्रह्म सानसेखालि बेफोर बाथ्राखौ लानानै आं बिजों बिराद सावरायदों, आंखौ बिराद बाख्नायदों। हाबाब सानसुमा, नों बबेनिफ्राय मिथियाब्रा बेफोर गोथौ गोथौ खोथाफोरखौलाय, बुंबाय आरोखि बियो। आं गोबां लेखा फरायनानै, अबजार्भ खालामनानै, बिजिरनानै, एनालाइज खालामनानै आं मोनदों जे मानसि गोथैफोरखौ जोङो सावनो नाङा, फबनांगौसो। दा बिथाङा जेब्ला थैयो आं नुजाहैदों, रायजोफोरखौ आं खावलायदोंमोन
बे क'क्राझार टाउनावनो जेराव दा ब्रह्म मन्दिर दङ बेयाव खरलबसे जायगा होदो बे बोरायनि थाखाय होनबाय आं नाथाय रावबो हा हगारलायनो गोसो गैया डिसिसन लानो हायियाव गामियाव बिसोरनि गामियाव औवाबारिमोन क'क्राझार टाउननि सानजा गामियाव लांना सावनानैसो गारहैबाय आरोखि बिराद गिदिर लस दा नोंथांमोना मिथिगौ जे नेपोलियन बनापार्टनि थैलांखांनायनि बेसेबा जुगनि उनाव खानाय दोंसे मोनदों जाहैदों बिनि खानाय दोंसेखौ लानानै रिसार्च खालामबाय एनालिसिस खालामबाय माबायदि मानसिमोनलाय अथ' साहसि माने वर्ल्ड कंकुवेरार मोनबाय जे बिनि जिथु माबा आरोखि मेधाबि शक्ति बेनि जिथु माने पावार पटेनशियेल बिराद गोख्रोंखामोन होननानै बे खानाय दोंसेनिफ्रायनो आन्दाज मोनबाय आरोखि दा साप'ज गाबोन सोरबा साइन्टिस्टआ उपेन्द्र ब्रह्मआ इसिबां जे ब्रिलियेन्टमोननो बिनि देहाजों मा सोमोन्दो दं होननानै बिनि हारा कंकाल बिनि खानाय दोंसेखौ लानानै जुदि टेस्ट खालामोब्ला एक्सपेरिमेन्टेसन खालामोब्ला मोनगोन बे माबायदि माने शार्प ब्रेननि मानसिमोन बेनि आइकिउ मामोन बेखौ दिहुननो हागोन आरोखि दा बे बेनिफिट दं आरोखि नाथाय मैया मोननैसो ससियेल मिडियायाव नुनो मोनदों जे गरजान बिथाङा बुंदों जे नोंथाङा गोथै सह'खौ सावनांगौसो होननानै बुंदों दहाय फुङाव सासे जोंनि गामिनि मानसिया आंनो फन हरदोंमोन फनखौ आं हमनो हायाखै बे हरनाय समाव आं उनाव कल बेक खालामफिनबाय मा जादों बे है आं मोनसे निउस नोंनि वाट्सएपाव हरदों जाबाय मा ब्लेम बे गरजन मुसाहारि होननाय मानसिया नोंनि मोनसे एकदम रं कमेन्टखौ बे बुंना होदों बे दसेनो आं नायबाय नंमारगौबो दा गरजन मुसाहारिया आंखौ एट्रिबिउट खालामनानै जि मोनसे कमेन्ट होदों दिस इज भेरि डेम लाइ दिस इज रं मिसकट आं खुनुदिन बुंफेराखै जे बर' फिसाफ्रा मानसि गोथैखौ सावनांगौ होननानै बुंफेराखै बेनि उल्थायै आं बुंगासिनो थाबोदों जे मानसि गोथैखौ फबनांगौसो जायनि थाखाय 1990 उपेन्द्र ब्रह्मखौ आं फार्स्ट सासे मानसि गोथैखौ आं फबहोनो हादों बेनो प्रफेसर जगदीश ब्रह्मखौ आं फबहोनो हादों आं खुनुदिन मानसि गोथैखौ सावनांगौ बुंफेराखै दा गरजन मुसाहारिया माखौ बेस खालामबायदि बुंखो आं लाजिदों आरोखि आं दुखु मोनदों आइ एडभाइस हिम आं बिथांखौ एडभाइस होयो बेटार हि शुड उइथड्र हिज कमेन्ट गावनि कमेन्टखौ उइथड्र खालामनाय गाहाम हि शुड बेग पार्डन फ्रम मी आंनिफ्राय बे निमाहा बिनाय गाहाम आरोखि